मा उद्देश्यखौ लानानै नोंथांमोना दिनै बिजेपि दलाव हाबफैनाय जाखो आरो सिगाङाव बबे दलाव दंमोन? नंगौ आं माने सिगाङावहाय असिमा लिगाव प्राइमारि बिपि कमिटिनि गाहाय नेहाथारिमोन। नाथाय आङो मानो दिनै बिजेपिआव जयेन जाफैदों बेनि उद्देश्यआ जाहैबाय जोंनि 9 नं बनरगावआवहाय बिजेपिनि अनगा गुबुन दोलोआ देरहानो हानायनि सम्भाबना नंला। बेनिखायनो आङो फैबाय। आं सोरबा बिपिएफ पार्टिखौ बा सोरबा बिपिएफनि कर्मि कर्ताफोरखौ आं दुखु मोननानै फैनाय जायाखै। आङो दा बेहाय जोंनि बनरगावआवहाय बिपिएफ दोलोआ देरहानायनि मोनबो राहा लामा गैयैखौ नुहुरनानै दा आङो नैबे राजिब सारजों आं जयेन लाफैबाय बिजेपिआवहाय। राजिब सारनि जे रायजो राजानि थाखाय मावनो लानाय बिथांनि सारनि जे आदर्श बेखौ मोजां मोननानै आं बिजेपिआवहाय दिनै जयेनिं जाफैबाय। नोंथांमोननि असिमा लिगाव प्राइमारिनिफ्राय आरो फैबावगोन नामा बिजेपि दलाव जयेन जाबावगोन? औ दिनैहाय जोङो सानैसोल' फैग्रोनाय जाहैबाय, खिन्थु दंबावो फैबावनांगौ गोबां दंबावो खोथा होनाय दङ जोंनो। बियो आरो इमिडियेटलि जागोन बे फैबावनांगौआ बेनि जयेनिंआ। जुदि नोंथांखौ गुबुन इउपिपिएल दोलो बा गुबुन एटिभि दोलोफ्रा नोंथांखौ जुदि आरो लिंबावोबा नोंथाङा बेयावबो जयेनिं जाहैयो नामा? बे जानो हाया माब्लाबाबो। पलिटिकेला ओरै खालामजाया। माने आं जेराव फैबाय जायखौ आं मोजां मोननानै जायनि थाखाय जायहा आदर्श मोजां बेजों आं फैबाय। दा बिजेपिआव आं जयेनिं लाबाय। रायजो राजानि थाखाय जे सारा मावनो थांखि लादों बिनि आदर्शखौ आं नुनानै आं दिनै बिजेपिआव जयेनिं लाबाय। राजिब सारजों आं जयेनिं लाबाय दा बिसेसकरि बिथांमोना बिपिएफ दोलोनिफ्रायनो फैदों। असिमा लिगाव बिसिडिसिनिफ्राय फैदों बिथांमोना। असिमा लिगाव मोनसे सेन्टार दङ, बे सेन्टारनि बिसेसकरि बेनिफ्राय फैदों। ओमफ्राय बिथांमोना बिबानबो दंमोन बेयाव। सासेया दंमोन प्राइमारिनि असिमा लिगाव प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बिथां सासेया दंमोन भाइस प्रेसिडेन्ट प्राइमारिनि। खोब मोजां मोनदों बिथांमोनहा बुजिनानै दिनै फिउचारखौ नुहुरनानै बाव सुबदान जाफैनो रोंनायखौ आं गाहाम मोनदों आरो। जयेनाथ' जानांगौ दंमोन। जों बिसेस माखासे जोंनि चिफ मिनिस्टार प्रग्रामबो दङ नालाय, जों ओंखायनो माखासे प्रग्रामफोरखौ दोनथ'नानै दोननो थांनाय जादों। दा बे प्रग्राम जोबनायनि उनावहाय जों लागातार जयेनिंखौ लाबाय थागोन। मेक्सिमाम बेसेबां पार्सेन्ट एबा बेसेबां जौखोन्दो? आल्टिमेटलि जोङो 2 मास सिगांनो जोंनावहाय मोनसे डाटा जों कालेक्सन खालामदोंमोन। बे डाटा हिसाबै जोंनाव 22,000 भटार्सआ दंखायोमोन आरो 2 मासनि सिगांनो। आरो बेनि उनावहाय जोङो लागातार जयेनिंआ 3,000निबो बारा जयेनिं लाबावनाय जाबाय। बेनि उनावहाय आल्टिमेटलि 24,000 हाजारनि गेजेराव दं दा। राजिब ब्रह्मनि देरहानाय खाथांसि बुंनांगौ समष्टि हिसाबै देरहानायखौथ' खाथांखौनो बुंनांसिगोन। दा जेनेबा थिनखननिया जिहेथु माबाया प्रतिजगिताया जागोन। दा बे हिसाबै नोङो जोंनाव गासै टटेल 56,000 सामथिंबो दं भटार्स हिसाबै। दा जोंनाव 25,000 थायोबाथ' अभियासलि देरहानायखौनो जों बुंनांगोन।